मासेया माबागासिनो आदार दौगासिनो आरो मासेया नायाखै भगबान इखो दा माबाफोरा फरेस्टारनिफोरा फैनानै लांफैनांगो नै गाइसमोन जोंहा ना सारनो खानै हाजिरा लाना फैदो ओमफ्राय नैया खासेया जे फाहामगासिनो सारग्राया जोंहा दिनै फुख्रिनि अक्ट'पास माखासेखौ थिखांजोबगोन आरो डलफिन माखासेखौ मा होनो मोनगोन नालाय नोंसोर खानैया सारनो रोंथारगोन नालाय जोंनि फुख्रिखौ फुंनिफ्रायनो खबर लागासिनो माला ना सारगोन फाइनेलि दा सारबा नायदोंसो खानैया नै फुख्रिया लाबाय बाल्थिंसे खालामखागोन दिनै नंगौ आङो रेकर्ड खालामना लाखिगोन र' रुक' ए भगबान सारमारबायलै सोर फाग्लाया खिथानाय इदि ना सारो होननानै जेया फिसा होनदो खायमार' ना नैया गैया खायमार मा नायलाय साइडि गोलाव ला पामप्लेट लानाङा फाइनेलि गाइसमोन मासे थिखांथारबाय गंगारा इस्राम नैया फुथिया जि साफा खालै खानैबो गाइसमोन सोरबाफोर फसायोबा फायदोसो ना सारनाय नाया माबाया जेया फिसाथारना ओंखायनो इदि जादो ओइ गामसाखौ माबानो थनना गाननो हाया नामा नोङो सेंना नांदोनोलै नो गुटिखौ हो बाल्थिङा ओइनो सेंनाया दिगुननि थाखाय जाबाय दे मासे ना मा होनो नोंथांमोन बिफासो नैयो जे सारनायनि बिफा गाइसमोन बेखौ फोरोंनानै ओइ बे माबाखौ सोमावना ला इनि नायालाय दोंसाबो ओमफ्राय दैया रानबाय नालाय जि हांसो जाखादोंमोन ओमफ्राय जा जि होजोबनाबाय गोदोथारदों होनो मानसि जानाय ओरैनो जानांगौ र' ओइ नैदिंसो खारदो जाबाय गाइसमोन नाया इसेबां मोनबाय ओमफ्राय ए भगबान मासे मागो माखौ जागोन नोंसोरो गंगारासो मिथिगो सारबाय था मागोआव जाला खोमा र' मागोआव जाला इसोरो जानोल'सै मोनथाम जामारदोलै न'बा सयतायाव न'बा न'आव सयता मोनथाम जामारदो जाबाय दे नै गाइसमोन नाया साबायलै गाइसमोन जोंहानि फुख्रि जिङाव जोलपारि मासे थैनानै थाबायदो नायनो नामा नोंथां जलावस्ति थैनानै थाबायदो नायनो नामा नोंथांमोना आं खोन्थिनो रोंदोंमोन मानै मानि मासेया माबागासिनो आदार दौगासिनो आरो मासेया नायाखै भगबान इखो दा माबाफोरा फरेस्टारनिफोरा फैनानै लांफैनांगो थाबनो नङाब्ला जोंहा गिनो गोनां दङ आरोना जों आथिं फुख्रियाव हाबबाथाय आरो ट्रेक्टराबो फैयो फरेस्टारफोरनो फन खालाम आरो बेलेगाव हेंगारहैनांगोन दैमा गिदिराव नङाबा जा फिसिनानै नङा इखो बाबा फरेस्टारनो फन खालामनांसिगोन आरो नोंसोरखौ गेलेबाय थानो होआखै स' गाइसमोन दिनै जोंहा मम' बानायनो आं सानदों आरोना नायनोसै बानायनाय माबायदि जायो ओमफ्राय आं बानायगोन होननानै सानदों आरोना स' बेखायनो आङो दायो हाइजें लायनो थांनि आरोना जा बारियावनो दंखायो सामसिंदो खोमा बिथिं दोङो जोंहा हाइजें ओमफ्राय आं दायो बुफुना लांनि मम'आव होनो इसको मैं फुबाय करेगा इन हाइजें हो गया हो जाएगा
मोनसेयानो थोगोना थोआब्रा नै लकेल हाइजें मोनबाय बेखिनिखौ सुनानै लानोसै आं नै गाइसमोन आं बान्दा कबिखौ हानानै दोनग्रोखानि आरोना ओमफ्राय दानो सङा होमबाबो हानानै दोनग्रोनि हारसिं मोनसे मावगानाय नङा नङाबा जालायलांगोन नै गाइसमोननियाव हाग्रा होदो माबा होदो हा होना होदो ओइनिथिं खामानि मावगासिनो बाबा मा 12:30 बारलायलांबाय फुंनिफ्राय एख' गैया ओमफ्राय आं दायो ओंखाम जानोसै आरोना ओंखाम फैबाय ओमफ्राय बिसोरो जाथ'गोन आं बेखौ मिथिया आं जाग्रोगोन दयनि नाखौ मा संदो बेखौ खोन्थिनो नोंथांमोननो लुगैना खुदै गगोन लुगैना खिन्थु खुदै गगोन नैबे फुलकबि आलु माबा माबि संनाय नैयाव ना नै नाया पानि भाजा खालामबाय गाइसमोन जोंहा दिनै मम' बानायनायदो एरिखौ जोंहा दिनै न'आवनो बानायगोन आरोना रैमालिया बानायगोन आं नायबाय थागोन आं जागोन आरोना ओमफ्राय नै इथिं साहा फुदुंगासिनो आङो नै लोगोफोर पियास होबाय दुन्दिया होबाय ओमफ्राय बान्दा कबि ओमफ्राय हाइजें होबाय आरोना ओमफ्राय दायो नै आजिनामट' होनोसै ओमफ्राय संख्रि होगोन रिफाइन थाव होगोन आरो सया सस होगोन नै जोंनिया माबा रिफाइन थाव बायदि गथा जाना थादों आरोना बाटार बायसानो बाटारथ' गैया गाइसमोन जोंनि मम' बानायनाय नै मम'निथ' महर लायाखै थेवबो मोनजाबानो जाबाय आरोना जोंनि मम'नि बानायनाया थाथो मोनजाबानो जागोन दे न' रैमालि नै इखौ दायो माबायाव होनानैसै र' एरिखौ गाइसमोन रैमालि दांदो दखान मोनसे होनो हासिगोन दे जोंनियानि मम'आ जाजोब्बाय दा आरो मोनसेल'सो दंबायो इयाव ओमफ्राय जोब्बाय आरोना ओमफ्राय बेखिनियाल'सै नांदो गोथाव नांदो बिदिनो खनसे मोखांखौ गोथाव नांमारो दिनैनि भिडिअ'आबो जोब्बाय बेयावनो बाय बाय लोगोफोर